दिनै 15 आगस्ट 76थि भारत उदांस्रि सान 76थि भारत उदांस्रि सानखौ लोब्बा लाखिनानै धेमाजि जिल्ला सिमेन्टसापरि सानजारि नोगोराव बर' कछारी अनसाय गावहायुङारि खुंथायनि बानजायनायाव बर' कछारी अनसाय गावहायुङारि खुंथायनि मावखुलियाव 76थि भारत उदांस्रि सानखौ फालिनाय जायो। हाबाफारि बायदियै भारतनि माहारियारि फिरफिलाखौ बिरहोयो BKWSनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारी बिथाङा आरो ओनसोलनि गोबां दैदेनगिरि बिथांमोनखौबो बाहागो लानाय नुनो मोन्दों। लोगोसे UN एकाडेमी सिमेन्टसापरि फरायसालि, SP बर' गोजौ फरायसालि, आहाम बोराइ बाथौ इंलिश फरायसालिनि गोबां फरायसाफोर लोगोसे फोरोंगिरि बिथांमोनखौबो बाहागो लानाय नुनो मोन्दों। बे हाबाफारियावनो फरायसाफोरनि माहारियारि मेथाइजों मेहेरगोनां मोसानाय नुनो मोन्दों। लोगोसे रेखा बर'नि दैदेननायाव बारदै सिख्ला मोसानानै दिन्थिफुंनायखौबो नुनो मोन्दों। नैथि हाबाफारि बायदियै गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो बर' कछारी अनसाय गावहायुङारि खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारी बिथाङा। जर'खा आलासि महरै बाहागो लायो बर' कछारी अनसाय गावहायुङारि खुंथायनि मासिगिरि डक्टर गाम्बारु मोसाहारि। माननि आलासि महरै बाहागो लायो बर' कछारी अनसाय गावहायुङारि खुंथायनि लेङाइ मासिगिरि सृजन बसुमतारी, लेङाइ मावफुं सोद्रोमा रमिय पि नार्जारि आरो बर' कछारी अनसाय गावहायुङारि खुंथायनि गोबां EM बिथांमोना बाहागो लायो। बर' कछारी अनसाय गावहायुङारि खुंथायनि बानजायनायाव खुंफुंनाय सानसेनि मेहेरगोनां हाबाफारियाव बाहागो लाबावदों DID लिटिल मास्टार सिजन 5 आव देरहासार जानो हानाय नवजित नार्जारि, फार्स्ट रानार आप मिस अर्पुन पेगु, सेकेन्ड रानार आप मिस आद्याश्री उपाध्याय बिथांमोना। जोबोद गोग्गाथाव दिनैनि बे गोथार उदांस्रि भारतनि उदांस्रि सान आजादी का अमृत महोत्सव बेजों लोब्बा लाखिनानै दिनै भारत हादरनि 76थि उदांस्रि सानखौ बर' कछारी अनसाय गावहायुङारि खुंथाय सानजारि नोगोर सिमेन्टसापरियाव जोङो फालिदों। बर' कछारी अनसाय गावहायुङारि खुंथायनि दा बावहाय जोङो माखासे हाबाफारि लानानै फुंनिफ्राय जोङो हाबाफारिखौ मावगासिनो दङ। गुबैयै फिरफिला बिरहोजेननायनि उननिफ्राय बिबुंथि लाखिनायनि उननिफ्राय आलासिफोर बरायनायनि जि मोनसे हाबाफारिबो जागासिनो दङ आरो जोङो दिनैनि बे भारत उदांस्रि सान फालिनायजों लोगोसे बर' हारिनि BTCनि बायजोआव थानाय बर' कछारी अनसाय गावहायुङारि खुंथायनि सिङाव थानाय जोंनि 22 जिल्लानि सिङाव थानाय माखासे रोंखा राखा समाजनि सिबियारि बर' हारिनो बिहोमा होनाय माखासे गेदेमा सुबुंफोरखौ जोङो मान बावनो नाजादों, मान बावनाय जागासिनो दङ। बे हाबाफारिखौ लादों आरो जोङो बर' कछारी अनसाय गावहायुङारि खुंथाया थांनाय 2021 आरो 22 मायथाइनि रां बावजानि गेजेरजों जे रांखौ जों सरकारनिफ्राय मोन्दों, बे रांनि गेजेरजों माखासे खामानि मावनाय बेफोरनि सायाव जों फोरमायदों आरो जोङो माखासे गोबां खामानिखौनो जों मावफुंनो हाबाय आरो माखासे खामानिया जोबनायनि लामायाव फैबाय आरो जोङो सोलोंथाइनि बिथिंखौ नोजोर होनानै, आबादनि बिथिंखौ नोजोर होनानै, जोंनि दानाय लुनायखौ नोजोर होनानै, जोंनि हारिमुनि बिथिंखौ नोजोर होनानै जोङो हाबाफारिफोर लानो हमदों। गेलेनायनि बिथिंफोरखौ जों नोजोर होदों। जोंनि सास्टेनेबल लाइभलिहुडखौ नोजोर होनानै अमा फिसिनायनि थाखाय, दाउ फिसिनायनि थाखाय, ना फिसिनायनि थाखायबो जों माबा मोनसे रोंगौथिफोर होनो हायो नामा, स्किल डेभेलपमेन्ट ट्रेनिं बेफोरनि सायाव रायलायनायफोर सोलिबाय थादों। दिनै बेखौ दा एसे उनावहाय जोङो हयथ'बा जोङो रायलायहैबावगोन रायजो राजानि गेजेरावहाय। दा बेफोर हाबाफारिफोरखौ जोङो मावनो नाजागासिनो दङ आरो गोजोनथाव बाथ्राया बेनो भारतनि दिनैनि बे उदांस्रि सानाव बिनि सिगांनि जारिमिनखौ जोङो रायखांनांगौ जायोबा भारतखौ उदांस्रि खालामनायनि सिगां जाय जोहोलावजोफ्रा जिउ बावलांनांदों, बेसेन गोसा जिउखौ बावलांनांदों, बिथांमोना जेब्लाबो जोंनि थाखाय गोसोखांथाव जानानै थागोन। दिनैबो भारत हादराव जोंनि जेंनाफ्रा जोबनो थाङाखै। सिमा जेंना, जम्मु काश्मीरनि बाथ्रा, चाइना लादाखनि बाथ्रा जों खोनायो। बेफोर माने गासैबो जेंनाफ्रा दासिमबो भारत हादरखौ जिंगासिहोयो। बेनि थाखायनो सम सम जुजिनायनि गेजेरावहाय गोबां मुंख्लं जालांनाय बे सैथो बाथ्रा। दा ओंखायनो बिथांमोनहा दिनै जोंनि रैखाथिनि थाखाय, हारिनि हादोरनि रैखाथिनि थाखाय गावखौ बावसोमनानै हाबा मावगासिनो दं। बिथांमोनहा जेब्लाबो जोंनि थाखाय फुजिनां गोसोखांजाथाव। दा बाथ्राया बेल', जोङो
जोंनि बे बर' कसारि मोनसे गावारि खुंथायनि गेजेरजों जों दिनैहाय भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांखौ जों साबायखर होनो लुबैयो। आसामनि मानगोनां गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ जों साबायखर होनानै बिथांमोननि मेंनो रोङै मावनाय माखासे गोदान माने बिजन लानानै इयुन भिजनखौ लानानै खामानि मावनाया जोबोद बाख्नायथाव गनायथाव आरो जोंनि थाखाय भारत माहारिनि सुबुंफोरखौ थारैनो इयुन दिगाव मोजां मोनसे राहा लामा फैगोन जों मिजिंथिनो हायो। सानसे उनाव बुंगोन आङो नैबे समाव दा बुंनो लुबैया। जायखिया जों मोनथिलायनानै थानांगौ आरो बेयो मानो बेखौ जोङो उनाव फोरमायनोसै। गोजोन्थों, थेंक इउ।